माजोनि बरगयारिनि सासे सिभिल सार्वेन्ट जानायनि थांखिया आद्रा जासिगोन नामा? रांखावरिनि आंखालाव माजोनि बरगयारिया गावनि सिमांखौ बायफ्लेहोनांसिगोन नामा? ओइचएस आनजादाव मोनब्रै लेटार लाना 78.2 जौखोन्दो नाम्बारजों उथ्रिसारदोंब्लाबो जिंगासिनांदों माजोनि बरगयारिया। रांखावरिनि आंखाल नुजाथिनायाव गोजौ सोलोंथाइ लानो जिंगासिनांदों माजोनि बरगयारिया। हादरनि सासे सिभिल सार्वेन्ट जानो मिजिं दंमोनब्लाबो रांखावरिनि जेंनाया गोसो बायहोदों माजोनि बरगयारिखौ। रांखावरिनि आंखालजों नाख्रेबजानानै गुबुननि नखराव हाजिरा खामला मावनानैब्लाबो मेट्रिक आनजादाव 80 जौखोन्दो आरो देग्लायनि ओइचएस आनजादाव मोनब्रै लेटारजों 78.2 जौखोन्दो लाना उथ्रिनो हादोंमोन माजोनि बरगयारिया। नाथाय दिनैनि समा रांखावरिनि आंखालाव फरायसालिमायाव मुं थिसननो जिंगासिनांदों माजोनि बरगयारिया। बेबादि दुखुनांथाव थासारिजों भुगिनांनाय माजोनि बरगयारिनो जादों चिरां जिल्ला 2 नं थुक्राझार गामिनि अन्थना बरगयारि आरो गंगारि बरगयारिनि नैथि फिसाजो। बिथांनि दुखुआव दिनै साखाथिनि सुबुंफ्रा माजोनि बरगयारिनि मोजां फिथाइ मोननायखौ बरायनानै थुलुंगा होनायजों लोगोसेनो बिटिआर सरकार आरो गासै अनफावरि रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ बिहरदों। माजोनि बरगयारिखौ मदद होनो गोसो जानाय अनफावरि सुबुंफ्रा माजोनि बरगयारिनि नैबे SBI एकाउन्ट नाम्बार 404913898610 IFSC कड SBIN 0007171 आव अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोसेनो 8011649352 जानबुं अनजिमायाव कल खालामना माजोनि बरगयारिनि खौरां लाहरनो हागोन। आंथ' फार्स्टआव LP खौहाय जोंनि गामिनि स्कुलावनो फरायदोंमोन, ओमफ्राय ME खौबो थुक्राझार हायार सेकेन्डारियावहाय फरायदोंमोन। ओमफ्राय दा मेट्रिक पास जानानैहायबो आङो OHS खौहाय थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायदों। ओमफ्राय नै दा रिजाल्ट मोनबाय। ओमफ्राय आंनि रिजाल्टआ दा आंनि लुबैनाय बायदिनो मोनदों आरो। बेसेबां मोनदों पार्सेन्टेज? 78.2। मा साबजेक्टआव लेटार मोननो? MIL एडभान्स बड', फिल'सफि ओमफ्राय हेल्थ केयार। बेसेबां गोबाव फरायोमोन नोङो? फरायनायाथ' आं टाइम टेबोलखौ खालामनानै लायोमोन, खिन्थु टाइम टेबोल बायदि आं खारनो हायामोन आरोखि। बेनि थाखायनो आं जेब्लानो सम मोनो, जेब्लानो गोसोआव थायो अब्लानो फरायोमोन। फरायनायजों लोगोसे दस्रा खामानि मावफानांगौ जायो खोमा ना? औ, मामि बाबामोना न'आव थाया नालाय, बेखायनो जों न'नि बिदिनो जानाय लोंनाय ओमफ्राय ओरैनो न'नि फिसा फिसा खामानिखौ मावोमोन आरो। मेट्रिक पास जाना साइन्स फरायनो गोसो जादोंमोन होननाय खोनादों, नंगौ नामा? गोसोआथ' एसे दंमोन, ओमफ्राय न'खरनि फेमिलिखौबो नायनांगौ जाहैबाय ओंखायनो। दा मा फरायनो गोसो जादों नोङो? दाथ' आं डिग्रि लानो सानदों। बबे कलेजाव मा साबजेक्ट लानानै फरायनो गोसो जादों? बेंटल कलेजावनो लानोसै खाथियावनो। ओमफ्राय आं दाबो डिसाइड खालामथ'वाखै आरो मा मेजर लागोन। एसे मोजाङै सानग्रोनानैहाय लानायसै। इयुनाव मा जानो सानदों नोङो? आंथ' डिग्रिनि उनावहाय सिभिल सार्भिसावहाय हाबनो सानदोंमोन। बाखि न'आव सोर सोर दङ, ओमफ्राय मा फरायगासिनो? न'आवथ' मामि बाबा, ओमफ्राय बिब' सासे, बिनानाव सानै। बिब'आ BA फरायगासिनो 4th सेमिस्टार, ओमफ्राय बिनानावा सासे 10, ओमफ्राय सासे 9। बड'लेण्ड बड'सा मिडियानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौ हामबाय होनदों। बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि 2 नं थुक्राझारनि मोनसे आर्थिक अबस्थायाव एकदमबारे अभाबि, आरो बे न'खरनिफ्राय थुक्राझार हाई सेकेन्डारिनिफ्राय एग्जामखौ लिरनाय जादोंमोन। दा बे एग्जाम लिरनायाव मिस माजोनि बरगयारि बिथां सिस्टारा गोबां खस्थ'जों, गोबां गोसो होनायजों फरायनानै मोनब्रै साबजेक्टआव स्टार लाखिनाय जादों। बेनि थाखाय जोङो 2 नं थुक्राझारनि जानानै गोबां गोजोननाय मोनदों आरो न'खरनिसिम बेखौहाय जोङो हामबाय होनाय जासिदों। मानो होनोब्ला बेबायदि गोरिब अबस्थानिफ्राय खस्थ' खालामनानै बेबायदि मोजां मार्कजों पास जानायखाय जोङो गामिनि जानानै बिथांमोनखौ न'खर आरो जाय बेक्तिया मोनब्रै लेटार लानानै पास खालामबाय बिथांखौ आङो हामबाय होदों
दा न'खराव बिथांमोना साब्रै आरो देरसिना BA फरायगासिनो दं आरो दा बावैसो रिजाल्ट मोननाय बियो फार्स्ट डिभिजन मोनब्रै स्टाराव पास खालामनाय जाबाय दा बे फरायलांगोनाव बिनि लाइफ एबा गोजौ थाखोआव फरायलांनायाव बिथांमोननो गोबां बेबायदिनो रांखान्थिनि बेलायावहाय उसुबिदा जानानै थादों बेनि थाखायनो दानि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नङाब्ला सोरबा अनसायनायजों बिथांमोनखौ रांखान्थिनि बेलायावहाय फाइनान्सियेलि बेलायावहाय एसे सहाय होयोब्ला जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि मोजां फरायनाय गथ'साया दावगालाङोब्ला बियो बर'नि थाखायनो मोनसे गोजोननाय आरो थुलुंगानाय जागोन दा बेनि थाखायनो आङो बे मिडियानि गेजेरजों खावलायदों जायफ्रा बेबायदि गोबां जोंनि बर'फोरनि गेजेराव रांखान्थिनि बेलायाव गोबां धनिफोर दंसै बे धनिफ्रा बिथांमोननि फारसे एसे नोजोर खालामनानै सहाय होयोब्ला न'खरनिफ्राय गोबां गोजोननाय मोनगोन खारन बिथांमोननि जि गारजेना सानफ्रोमबो बेबायदिनो हाजिरा मावनानै न'खरखौ सोलिनो गोनां जायो बेल' नङा बिनि परिबाराबो बेबायदिनो गुबुननि न'फ्राव थांनानै खामानि मावनानै फिसाफोरखौ फोरोंगासिनो दङ दा आङो बेखौनो मिजिंथिदों अननानै जायफ्रा बेबायदि गोसोआव बेबायदि अननायफोर दङ बे अननायखौ बिथांमोननिसिम होयोब्ला आङो खुब गोजोनगौ आरो न'खराबो बेबायदिनो बे सहायफोरखौ मोनोब्ला बिथांमोना गथ' फोरोंनायाव आरो साब्रै गथ' फोरोंनायाव बेयो मोनसे गेदेर सहाय जागोन होननानै आं बिसास खालामनानै बे सुंद' बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय गामिनि हिसाबै नोंथांमोना माबायदि सिगां समाव माबायदि फरायबोदों मेट्रिकफ्राव माबायदि खस्थ' माबायदि फरायबोदों नोंसिनि गामिनि जोङो नुदों बिथांमोना बिराद खस्थ' खारन इडुकेसन होनोब्ला बेवहाय फरायनायबाल' नङा बेवहाय ड्रेसनि खोथा थायो थांलाय फैलायनि खोथा थायो बे बेलायावबो बिथांमोना न'निफ्रायनो हान्थिनानै बिथांमोना खस्थ'जों फरायगासिनो दङ आरो खस्थ' हिसाबैनो बिथांमोना फरायदों आरो बिथांमोना बे गावसिनि अभाबखौ बेबायदिनो नेवसिनानै जि इडुकेसन लानांगौ सोलोंथाइ लानांगौ बे सोलोंथाइ लानायाव बिथांमोना गोसो होनानै फरायगासिनो दङ बिथांमोना नंगौ खस्थ'ब्लाबो बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों बे फरजासिम बिथांमोना फरायगासिनो दङ दा न'खरनिफ्राय आर्थिक अबस्थायाव गैयिखाय दिनैबो बे न'खरनि जि बिफा अन्थना बरगयारी बियो गुबुनाव हाजिरासो मावहैगासिनो दङ दा न'खरनिफ्राय गोबां दुखु दङ गथ'फोरनि फरायनायाव मानो होनोब्ला गथ'फ्रा गासै फरायनायाव मोजांखाय बे फरायनायाव सहाय जानो मोननो थाखाय आरो फरायनायाव माने गोजौ फारसे फरायलांनांगौखाय बे सोरबा अनसायनायजों बेबायदि रांखान्थिनि बेलायाव सहाय होयोब्ला बिथांमोना खुब गोजोनगौ आरो बिथांमोना बेखौ रायजो राजानिफ्राय आसा खालामनाय जादों आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो बे बेलाफ्राव माबा मोनसे सुबिदा होनो हानाय बेबस्था दङब्ला अननानै होयोब्ला खुब गाहाम जागौ बेखौनो न'खरनि जानानै जोङो खावलायनाय जाबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो
साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।